दिनै नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय दैथायहरनाय गेलेग्रा माखासे आगजुफोरखौ बिथांमोनजों गनायजानाय जायफोर क्लाबफोर दङ बे क्लाबफोरनो रानना होनाय जादों आरो बे हाबाफारियाव आङो बाहागो लादों आरो बे रानना होनाय मुवा बेसादफोराव दङ फुटबल, भलिबल नेट, फुटबल। बेनि अनगायैबो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे समस्थियाव मोनबा क्लाबनो जार्सि, फुटबल आरो फुटबल नेट बेखौ हरनाय जाबाय आरो मोनफ्रोमबो पिसिडिसि चेयारमेननो जोङो मोन 7टा जरा जार्सि माने 7टा क्लाबनो जार्सि आरो बेनिफ्राय मोन 24 जरा बुट बेखौबो जोङो दैथायनाय जागोन। बे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि एकर्डनि मोनसे दफा बायदियै जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय भारतनि माहारियारि गेलेनाय एबा नेशनेल गेमाव थोंजोङै बाहागो लानो हानाय प्रभिजना दङ आरो बेखौनो जोङो मावफुंनो थाखाय बे एकर्डनि दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो दायो आसाम सरकार आरो भारत सरकारनि खाथियाव खावलायबाय थानाय जादों आरो बियो जुदि जाफुङोब्ला जोंनि बिटिआर ओनसोलनि गोबां गेलेगिरिफ्रा माखासे खाबुखौ मोनगोन आरो गेलेनाय बिथिङाव जोंनि ओनसोला गोबां जौगालांनो हागोन। नायदो जोंनि बिटिसि सुक्ति जानाया 17 बोसोर जालांबाय। बे 17 बोसोराव जोंनि बिटिसि ओनसोलाव गेलेनायनि जि स्ट्राक्चार बेखौ बानायनानै दोनबाय, मोजाङै बानायना दोनदों जे मोनफ्रोमबो जिल्लायाव जिल्ला साब डिभिजन लेभेलाव स्पर्ट्स एसोसिएशन दङ, बे जोंहा दंजोबो आरो बेनिफ्राय गोबां क्लाब दङ आरो बोसोरफ्रोमबो जोंनि क्लाबफोरनो गेलेनायनि आइजेंफोरखौ रानबोबाय थादों आरो बेबायदिनो आंबो जोंनि गोदान सरकार फैनाय लोगो लोगो जोंनि गेलेगिरि बिथांमोननो गेलेनायनि आगजुफोरखौ रानदों आरो बेनि अनगायैबो आङो दानि बिटिआराव थानाय 40 समस्ति बे 40 समस्तियाव आङो गिदिंबाय, गेलेग्रा फोथारखौ नायदिंदों आङो। दा बेयाव दुखुनांथावना भाबै दासिमबो जोङो मोजाङै गंसेबो स्टेडियाम जों बानायना लानो हायाखै। दा बेखौ फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे मोजां फुटबल एबा स्टेडियाम बेखौ जों बानायनो थाखाय प्रस्ताब लानाय जादों आरो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव गंसे जोङो अपेन जिम, बे अपेन जिमनिबो अलरेडि आङो प्रस्ताब होबाय आरो बेखौबो जोङो सार्भे खालामनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आसनि जागोन बा बेनि अनगायैबो क्लाबफोरा जाहाथे गोरलैयैनो रेजिस्ट्रेसन खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो बे रेजिस्ट्रेसन खालामनाय हाबाफारिखौ आसामाव थांनाङा जासे जोङो बिटिसिनि गेजेरजोंनो माने रेजिस्ट्रेसन खालामनो हाथों, बेनि थाखाय जोङो सावरायबाय थानाय जादों। इसिआव जुदि पास जायोब्ला, जोंनि एग्जिकिउटिभ काउन्सिलाव पास जायोब्ला कअपारेटिभ ससाइटिनि गेजेरजोंनो जोंनि क्लाबफ्रा जोंनि बिटिसिआवनो रेजिस्ट्रेसन खालामनो हानाय जागोन आरो बेखौनो जोङो जुदि हायोब्ला जोंनि क्लाबफ्रा सरकारनि आसनिफोरखौ बा सरकारनि खाबुफोरखौ मोननायाव गोरलै जागोन। दा बिनि अनगायैबो जोङो इनडोर स्टेडियाम जों मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जों बानायनायनि थाखाय परिकल्पना खालामनाय जादों आरो बेयाव बयज एन्ड गार्लस सेपारेटलि जोङो हस्टेल जोङो बानायगोन आरो बेयाव गासैबो इभेन्टनिखौ नंजोबाब्लाबो जाय जायगायाव जाय इभेन्टआ बांसिन गोनांथार बे इभेन्टफोरखौ जोङो फोरोंनायनि थाखाय राहा लानाय जागोन आरो कचार हिसाबै जोङो थुलुंगाखांहोनो थाखाय जोङो इन्टारनेशनेल लेभेलनि गेलेगिरि बायसुं भुटियाखौ फुटबलखौ फोरोंनो थाखाय बा फुटबलखौ जोङो जौगाखांहोनो थाखाय बिथांखौ जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो लाबोनायनि खोथाखौ जों सिन्था खालामनाय जादों। बिदिनो आर्सारिखौ जों जौगाखांहोनो थाखाय दीपिका कुमारी बा बक्सारखौ जों जौगाखांहोनो थाखाय शिव थापा, बेबायदि गोबां मुंदांखा गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो लाबोनो थाखाय नाजानाय जादों। नंगौ, जोंनि बिटिसि ओनसोलाथ' 99% गामिजोंनो बुंफबनाय, गामियानो बांसिन। दा बेखायनो जोंनि गामियावनो गासिबो ओंखारो, गेलेगिरियाबो गामियावनो ओंखारो, फरायग्रायाबो गामियावनो ओंखारो। बेखायनो जोंनि नोजोरा जागोन, थांखिया जागोन गामि जौगाखांनायनि बिथांखि। दा जों गेलेमु बिथिङावबो गामि जोङो गिदिरथारथ' बानायनो हाला, गामियावनो प्रेक्टिस खालामनो हाथावथाव जायखौ जोङो प्ले फिल्ड होननानै बुंदों, बेखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जोङो आसनि लागोन आरो बिनि थाखाय आङो अलरेडि सार्भे खालामनाय जाबाय। आंबो सार्भे खालामदों, आं हाजोबैखौ मोनफ्रोमबो जिल्लानि डिएसअ डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार बिथांमोनखौ जोङो सार्भे खालामहोनाय जादों आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा होननानै बुंगोन, गामि लेभेलनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय साब डिभिजन लेभेलाव जोंहा साब डिभिजन स्पर्ट्स अफिसार गैया। दा बेखौ जोङो खम दिननि गेजेरावनो जों बानायगोन। जोंहा
64टा पस्ट जों अलरेडि सेंसन मोननानै दङ बेखौ जों थाबैनो एपइन्टमेन्ट होनो हायोब्ला बेवहाय कचार दङ PI दङ बा SDSO दङ साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार दङ दा बिथांमोनखौ जोङो जुदि एपइन्टमेन्ट होजोबनो हायोब्ला जोंनि दानि गं 10टा साब डिभिजनाव जोङो साब डिभिजन अफिस जोङो स्पर्ट्सआव बानायनो थाखाय जों थांखि लानाय जादों आरो बेखौ इसे पास जायोब्लानो जों बेखौबो मावफुंनो हागोन आरो बे जायोब्ला निस्सय जोंनि गामिनि गेलेगिरिफ्रा सरकारनि खाथियाव खाथि जागोन सोमोन्दोआ आरो बिदियैनो जों गामिनि गेलेनायखौ जौगाखांनो हागोन होननानै आं फोथायनाय दङ। कनजुलता बर' दैमारि बिथाङा नेपाल हादोराव इन्टारनेशनेल लेभेलनि सिनियर आइजोनि 100 आरो 200 मिटार खारनायाव सनानि मेडेल मोननो हादों बेखौ आङो साबायखर जासिदों आरो आंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांनो 2 लाख रां अनसुंथाइ होनायनि थाखाय अलरेडि फोसावबाय आरो बेखौ सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो आङो बिथांनो होनायनि राहा खालामदों आरो बिथांनि बैसो आरो क्वालिफिकेसनखौ नायनानै जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव बयनिख्रुइ मोजांसिन जों साख्रि होनो हानाय बिनि बेबस्थाखौ चिफ सारजों रायलायनाय जादों आरो बिथाङा जुदि लायोब्ला लानो राजिब्ला जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिथांनो मोजां मोनसे पस्ट होनायनि थाखाय बा बिथांखौ एंगेजमेन्ट खालामनायनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामनाय जादों। दा खोथाया जाहैबाय मा जोंनि BTCआ दासिम 3rd ग्रेड साख्रिखौल' होनो हायो आपार लेभेलसिम माने बयनिख्रुइबो जौसिनबाला 3rd ग्रेड दा बेखायनो बिथांनो जों माबायदियै होयो बेखौ जों इनाव सावरायनानै बिथाङा जिखौ लायो जों बेखौ होनो थाखाय नाजानाय जादों।